Oh, yung bikin na? Lari. Karena suruh dihai. Apa, आं नोंनि बाथ्राखौ सहायनो हाला मा जाखो नोंसोर आं गैयाबा बिहामजोजों मानो नांलायबाय थायो नोङो बिहामजोजों नांलायनो गोनां हालाय मा दङ बेफोर बाथ्राया गासिबो नोंखाय बाथ्राखौसो आंनो खोन्थायो नामा दानो नोङो गोदो बुजा बुस्रावदों बियो फिसाज्ला थाब्ला एन्जर फिसाज्ला गैयाब्ला मावजि बांद्राय गोबाव गैला नोङो आंजों बुजानो सोगोम बिहामजोआ मैया दाखालिसो फैनाय नोंखौ आं उन्दैनिफ्राय खि हासुदै सुस्रा फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय आफा बोराइ बाथौनियाव गाबख' साख्रिबो मोनहोबाय अ नों आंनो बाथौनाव बिनानै साख्रि होदों लाजिया नों सैमा बांग्रा बाथौआव साख्रि होदों आंनो सैमा बांग्राया सोर नों सैमा नों आंजों जायगा गैलिया बबाव थाङो बबाव जायो नोंनि बाथ्रासै आंजों जायगा गैलिया लामानि सैमाखौ फिसिनायानो गोरोन्थि ओइ सोरखौ सैमा बुंदों नोङो ओइ सैमा ओंखारलां